आरो मा जाथाय जादों? आंनि गामिनि मुङा जाबाय गान्दा खारखो पार्ट 1 हादानपारा। आंनि मुङा शैलेन बर'। आंनि हिन्जावनि नामा रुमबासी ब्रह्म, खिन्थु बिना डकुमेन्टसआव ब्रह्म दङ, एनआरसिआव बर'। आंनि फिसालानि नामा फोरमाय बर'। मा जादों? जानाया बेलेगजों सन्देह बायदि जानानै दं। दा जाय मानसिया लाना खारदों बेनि मुङा बिश्व ब्रह्म। बिथांजों खारफाना दङ। दिनैसिमहालागै सुइच अफ जाना दं। 4 तारिखआव खारदोंमोन बिथांमोना। आं दा बेखौनो खावलायो, आंनि हिन्जावा जेरावखि थाया गथ' लानानै बा फिसाखौ लानानै आंखौ साननानै न' फारसे फैफिनो, बेखौनो आं खावलायो। आं गोरोन्थि जाबाबो, आंनि गोरोन्थि जाबाबो निमाहा बिनाय थाबाय। आं बुंहरदोंल'सोमोन खामानिया नंगौ नामा होननानैहाय। बेखौनो साननानै बे दिनैसिमहालागै फनखौनो सुइच अफ खालामना लादों। आरो आंनि फिसालाया फन हरालासिनो थायामोन दिनैसिमहालागै। आरो फिसालायाबोथ' फन हरनो रोङालासिनो थाया, जोंना रोंजोब्बाय। आरो गान नायनाय मानाय गासिबो रोंजोबो। न'आव सोर सोर दंमोन? न'आवथ' आंहा हारसिंसोखा, सिंगेलसो। जों बिसि फिसाय, जों गथ' गथाय जों साथामल'मोन। नों बहा थायोमोन? आं आन्ध्र प्रदेशआवहाय खामानि मावनो थायोमोन। नों खामानि मावहैनायखौ सुबिदा लानानै खारदों होननानै बुंगोन नामा? आं मावहैनायखौथ' सुबिदा लाना खारनायखौथ' सन्देह खालामाखैमोन आं। दा जाय मानसिया बे बुंदों जेबो खामानिनि प्रब्लेमनि थाखाय जेबो गैया, जेबो मान सन्माननि थाखाय गाव बुंनाय बायदियाथ' आंबो गाव बुंनायखौथ' सैथो सानदोंमोन। नाथाय दा फारसेजोंहाय बिराद समब्रना गालांबाय बे आंखौ नंखाय खोथा बुंनानै। दा आंनि बिसिखौ लाना खारना दङ बे नोंनि बिसिया खारफानाय हौवाया हाबा जाखानायमोन नामा? आंनि खारफानाय बिसिया हाबा जाखानाय, आरो फिसायाबो हाबा जाखानाय, गथ' दं, बिजामादै मोनलायबाय, फिसौ मोनलायबाय। बिहा 47 इयार्स जाखाबायमोन बिहा। गावबुराबावबो मानसिया, सेन्ट्रेल गावबुरा आरो औवा पायखारि मावो बे। जेरावबो नामजादाखा बे औवा पायखारिया, जोंनि बे थिफाय एरिया पर्बतझिरा एरियायावनो आरोखि। रायजो राजाखौ मा खावलायगोन? रायजो राजाखौ खावलायो आं, बिथांमोना जेरावखि थाया बिथांमोना बे मबाइल नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन, आंखौहाय खिन्थाहरनो हागोन। 812253377881 आवहाय बे मबाइल नाम्बारावहाय फन खालामहरनो हागोन जेरावखि मोना। आरो मोनसेया जाहैबाय 8822943419 बे मोनसेयाव। गासै मोननै नाम्बारावबो कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आंखौ। आं बेयावनो बिसोरखौ नेना थागोन। आं मास मोनसे नेना थागोन। मास मोनसेनि बारा जायोबा आयेननिबो बेरेखा लागोन बिसोरखौ। हिनजावखौबो फिसालाखौबो फैजानो लुबैदोंमोन? आं हिनजावखौबो फिसालाखौबो फैजानो लुबैफिनदों। आं बजबना लाफिनगोन। जेरै जों बिसि फिसाय सानैजों रायजो जादोंमोन, जों बिदिनो रायजो जालांफिनगोन। आरो माब्ला खारा? खारनायाथ' बे 4 तारिखआव खारनायानो जाहैबाय सुनिबार फुंनि धुब्रि ट्रेन दङमोन, बेजोंहाय ससे फैफादोंमोन। बे मंगला जरायाव गावनि बिब'नाव आलासि जानो थांदोंमोन। बे आलासि जानो थांनाय माने दावराव जाफैदोंमोन। बेयाव जे दिनखालि दावराव जादों इदिनखालिनो ओंखारलांदों बे। आंजोंथ' दावराव जायाखै। जेनेबा जाय फिसाय गोनां बिसिया जोंनि न'आव फैनानै हांगामा खालामफैदोंमोन। दा बिनि माबाजोंहाय बिथाङाबो, आंनि हिन्जावा खारनाय बायदियानो जानायनि सन्देह दङ। दा बे बिब'नि न'आव थांनानै दङमोन। दा बिब'नि न'निफ्राय सुनिबारावहाय आं बुंहरदोंमोन, शुक्रबारावहाय फैगोन होननाय खोथा लादोंमोन बे। दा बेनिखायनो शुक्रबाराव फैयालासिनो थानानै सुनिबाराव फैदोंमोन बे मंगला जरानिफ्राय फैनानै दा न'आव फैनो होनना फारसे फैनायानो दिनैसिमहालागै न'आवबो गैया। मबाइल सुइच अफ जाना दङ बिसोरना सानैनाबो सुइच अफ। आं हर सान फन हरबाय थायो बिसोरनाव, ट्राइ खालामबाय थायो, फनानो नाङा मोनसेबो। सानैनाबो सुइच अफ। गोसोखाङाखै नामा? फिसालाखौथ' हिनजावखौथ' आं गोसोखाङो, गोसोखांबाबो गैया। ओंखाम दैखौथ' जानायानो जाखाया। सानब्रै जाखाबाय आं नै दाबो ओंखाम गैया। गारि सायावनो। मा मा लांफादों? लांफानाया आंनि भटार कार्ड लांफादों। बेनिफ्राय थाखा फैसाबो लांफादों नामा? फैसायाथ' दंनाया दङमोन पासबुकआवहाय, बेखौ लांफादों। पासबुकबो गैया, ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेटफोरबोथ' जेबो गैखाया। गासिबो जा डकुमेन्टस दं आंनि, गावसोरनि आरो फिसालानि गासिबो लांफाजोबदो।